हाय गाइसमोन नोंथांमोनखौ आंनि आलायारन यूट्यूब ब्लगाव बरायहरनाय जाबाय। लोगोफोर जोंहाथ' मैया ITI नि फार्स्ट काउन्सिलिंनि रिजाल्टआ मोनबाय। दा बेवहाय नोंथांमोनहा सोर सोर सेलेक्ट जाखो नोंथांमोनहा कमेन्टआव खिथाहरलायदो। आंबो होदोंमोन, आंनाबो मोनसे सिट एलटमेन्ट जानानै फैदों, रिजाल्टआ मोनबाय। दा आं एडमिसनखौ दाहाय लाहैसिगोन। दा बेवहाय आं मोनसे मिथिनो गोनां खोथाखौथ' नोंथांमोननो खिथाहरनो सानदों। बेनो जाहैबाय बेवहाय माखासे ट्रेडआवहाय आन्डार IMC लिरनाय थायो लोगोफोर। दा बे आन्डार IMC लिरनाय थायोबा मा जायो, नोंथांमोननि एडमिसना माने एसे बारा जायो आरोखि बै नर्माल एडमिसननिफ्राय आन्डार IMC थायोब्ला। दा मोनफ्रोमबो ITI कलेजावनो माने माखासे ट्रेड्सफोरा माने आन्डार IMC नि आन्डाराव जोबो आरोखि। नों जेखि कलेजाव थाङा मानो जों बेखौ नुनो मोनगोन आरोखि, आन्डार IMC नि आन्डाराव थायो। ओमफ्राय बे IMC नि आन्डाराव थायोब्ला एडमिसन फिसआ एसे बारा जायो आरोखि। दा आंनाबो बिदिनो, आङो दाख्लि फार्स्ट काउन्सिलिंआवहाय मोनथाम कलेज चइस खालायदोंमोन लोगोफोर। ओमफ्राय मोनथाम कलेज चइसआवहाय आङो गासै 10थासो ट्रेड चइस खालायदोंमोन। ओमफ्राय बे 10थासो ट्रेडआवहाय आंना मैया मोनसे ट्रेड चइस जानानै फैबाय आरोखि, माने आंनि नामाव सिट एलटमेन्ट जाबाय आरोखि। ओमफ्राय दा बे सिट एलटमेन्टआ माने CNC मेसिनिक टेकनिशियान आरोखि। ओमफ्राय दा आं बे ट्रेडखौ बांद्राय फसायाखैमोन। आंनि बेस्ट ट्रेडआ जाहैबाय मा फिटार आरो मेकानिक इलेक्ट्रिक भाहिकेलमोन आरोखि। आं बे मोननै ट्रेडखौ माने फसायदोंमोन आरोखि। ओमफ्राय बिराद आसाबो खालायदोंमोन आङो। ओमफ्राय दा आं आसा खालायनाय बायदि जायासै, आंना CNC मेसिनिक टेकनिशियानावसो जानानै फैबाय। ओमफ्राय दा बाहाय जानायलाय ओमफ्राय आं मैया जे कलेजाव आं एडमिसन लाहैगोन बेवहाय आं मैया कन्टेक्ट खालायहरदोंमोन। बाहाय कन्टेक्ट खालायहरनायाव बियो बुंहरदों आरोखि आंखौ, माने बे ट्रेडआ नों सोलायफिनजाला। नों फार्स्ट काउन्सिलिंआव जे सिटआ नोंनि थाखाय एलटमेन्ट जानानै फैबाय, बेखौ नोङो केन्सेल खालायोबा आरो नेक्स्ट चान्स गैला, नेक्स्ट राउन्डआव चान्स गैला आरोखि। अर्थात बुंनो थाङोब्ला माने फुरा कमप्लिटलि नोङो एडमिसनखौ केन्सेल खालायना लानाय जाबाय आरोखि बिदि। बेखायनो नोंथांमोना बिदि दाखालाम, फिसा फिसौब्लाबो जेखौ मोन्दों बेखौ लाहैदो आरोखि एडमिसनखौ। नोंथांमोनहा दा हगार हरसै आरोखि, नङाबा नेक्स्ट इयारावबा मोनफिनगोन ना मोनफिना बेफोरबायदि खोथा आरोखि। दा कलेजनिफ्राय आंनो बिदि होननानै खिथाहरदों आरोखि। दा बेखायनो आंबो बे मेसिनिक टेकनिशियानखौनो लाहैगोन आरोखि दा। ओमफ्राय दा एडमिसनासो एसे बारा थांगोन बिदिनो आरोखि। आं एडमिसनखौ सोंहरदोंमोन बेसेबां थांगोन, ओमफ्राय बियो आन्डार IMC थ' 15-16 हाजारसो थांनो हागौ, 2 इयार्स कर्सथ' बिदि होनहरदों आरोखि। CNC मेकानिक टेकनिशियान नालाय बियो, माने बेवहाय 2 इयार्स कर्सखा आरोखि बियो। दा बिदि होनहरदों आरोखि। दा बेनो लोगोफोर आं नोंथांमोननो शेयार खालायहरनो साननाया। दा नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक खालायदोलाय, शेयार खालायदोलाय आरो साबस्क्राइब खालायना होदोलाय। गोजोन्थों।